ছোৱালীজনী মামাৰ ছোৱালী হয় মামাৰ ছোৱালী गोजोन होनाय आरो गोजोननाय लानाय बेनि सोमोन्दै आं बाथ्रा बुंनो लुगैदों हेलौ लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअआव आं गोसो गोरबोजों बरायबाय ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल टाइटेलाव बेजों लोगोसे ससे इन्ट्र भिडिअहाय नुनानै मिथिखाबाय नङा होमबा बिराद हिट जानो थांगासिनो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासिम नाय अब्लासो बुजिगोन नङाब्ला एसेबो बुजिनाय नङा आरोखि लोगोफोर ओरै Mana Dasw Kyo ya soalnya jenis itu kyo ya. Kune? Kemana sih? Nanti kyo lah mana sih? Itu. Kalau kyo ya soalnya itu kyo ya. ছোৱালীজনী মামাৰ ছোৱালী হয় মামাৰ ছোৱালী Sama ya. Kyo boleh kasih macam. Mama soalnya kan kayak itu loh kita oi ঘুৰিব আহিলো যে ইয়াত ঘুৰিব আহিলো যে masa berat kok lah ओरैबायदि माने हिट जानो थांगासिनो भिडिअआ माने जोंहा सासे सोरबा एमसि एमएलए ना मा होनो बिथाङा सोरबा बिमायनि फिसाजोजों अबेबा हटेलनि रुमाव हमजादों जाहैदों मासि फाग्ला मालाय भिडिअआवनो बुंखाथारदों नङा होमबा मामार ছোৱালী হয় होननानै फाग्ला बे मालाय बिमायनि फिसाजो माने गावनि फिसाजो नङा होमबा गावनि फिसाजोजों मोनसे अबेबा हटेल रुमावहाय जमा थाना बा ज' उन्दुनायालाय माथो जानो बिदि होननाय जाहैबाय आरोखि ओमफ्राय बेनो माने बिमायनि फिसाजोजों बिमायनि फिसाजोजोंसो उन्दुहैदोंलै हटेलाव बेखौ एथ'ग्राब पाब्लिकफ्रा गाज्रि सन्देहआव साननो नाङा नंगौना नङा बेफोरबायदि गाज्रि सन्देहआव साननो नाङा सासे एमसि एमएलए बिथांनि मान सन्मानखौ लाखि बिथांनि न'खरनि मान सन्मान बा बिथांनि केरियार मान सन्मान गासिखौबो जाजोबसिगोन माथो नोंसोरो आरो बेजों लोगोसे माबा इउपिपिएलनिनो बिपिएफनि मानसिफ्रा मा जाजोबखो खालि सोरबा इउपिपिएलनि एमसि एमएलए सोरबा इउपिपिएलनि माबा भुटानाव थांनाय हमजानाय बैफोरबायदिल' बुंलागासिनो बेबायदि बोरै जानो एमसि एमएलएफोरखौ एसे मान सन्मान रेसपेक्ट होब्रा नंगौ नङा माबा बिपिएफनि मानसिनो मान बे भिडिअखौबो आं बिपिएफनि माबा आइ लाभ बिपिएफ ना मा बेफोरबायदियावसो मोन्दों दै नामखौ एक्जेक्टलि बावबाय आङो नामा माबायदिमोन ओमफ्राय लासिं सिं मानो खालामो गुबुनखौ बिमायनि फिसाजो मालाय मा जानो होननायनि जाहैनोसै मालाय ज'सो उन्दुहैदों बा फिसाजोजों जमा मोनसे हटेलाव हर थाहैनायालाय माथो जानो बेखौनो गाज्रि साननांगौ जाबाय नङा होमबा आरो बेजों लोगोसे बिथांनि प्रफाइलावहाय फेसबुक प्रफाइलफ्राव नायोब्ला मालाय कत' माबायावहाय मा होनगोन दुबाइनो अबेबा सिंगापुरनो अबेबा गवानो बैफोरबायदियाव थांनानै बेरायनाय रिल्स बानायनाय बैफोरबायदिसो नुयो मालाय कत' मोजां जायगायाव थांना बेरायहैयो भिडिअ बानायो नोंस्रा बे न' सिङाव एम्बु सिथ्रफोर बायदि दलर थाबाय थानानै मालायखौ बिदि गाज्रि सन्देह खालामबाय थाबा जानोसै जायाना नङा होमबा दिनै आरो बिथाङानो गावनि खुगाजों बुंदों नङा होमबा मामार ছোৱালী হয় होननानैहाय नंगौना नङा बेखौनो एथ'ग्राब दाउट साननांगौ जाबाय फाग्ला बिदि जायोलै बिदिथ' जायाना नङा होमबा आरो बेजों लोगोसे आं बुंनो सानो नोंसोरो जेन'ब्ला जि सानथारबाय बा एमसि एमएलएआ हटेलावहाय सोरबा हिनजावजों बा सोरबा सिख्लाजों बा सोरबा आइजोजों हर थाहैदों नङा होमबा थाहैनायालाय माथो जाखो गांनाय उखैनाय बयहाबो दं जेराव डायलगआव दं गैया नङा होमबा मा होनो जाबाय थानाय बुस्थुखौ जाबाय थायोब्ला हाथाय गयोनो होनलायनाया खोनायाखै माने जाबाय थानाय बुस्थुखौ जाबाय थाबा हाथाय गयोनो होनलायनाय दङ डायलग बेखौ नोंसोर खोनादोंना खोनायाखै माने गोदान जाबाय थानांगौ जिथुनाखि आपेल आंगुर बिथाङा अबेबा सिंगापुर दुबाइ अबेबा बायदिसिना नाना रोखोम आउट कान्ट्रिनिबो आपेल आंगुर जाबाय थायो नङा होमबा गोदै बा बे आपेल आंगुर जानानै बिथांना माने एसे हिट बारा जालांबाय नङा होमबा बैफोरबायदि आरोखि दा बेखौ नोंथांमोना एथ'ग्राब गाज्रि साननाङाब्रा जिथुनाखि जाबाय थानाय बुस्थुखौ जाबाय थानो बायो जेरै आलु ओंख्रि जाबाय थाबा आलु ओंख्रिखौ बेसेबां सानबेसे जानो दालि ओंख्रि जाबाय थाबा दालिखौ बेसेबां सानबेसे जाबाय थानो
बे जानायखौनो जानाय माने एसे बेलेग टाइपनि रोखोमनि जानो लुबैयो नङा होमबा दा नोंथाङाबो लुबैगोन आंबो लुबैगोन बैबो लुबैगोन बेलेग ओंख्रि जानो नङा होमबा बे जानाय बुस्थुखौ जाबाय थायोब्लालाय बोरै जानो आरो जोंहा गोदोनि डायलग बे मोनसे डायलगा जाबाय थानाय बुस्थुखौ जाबाय थाबा हाथाय गयोनो होनलायनाया नंगौ नामा रायजोफोर जाबाय थानाय बुस्थुखौ जाबाय थाबा हाथाय गयो लोगोफोर एकदम कारेक्टार बेनिखायनो बिथाङाबो जाबाय थानाय बुस्थुखौ जाबाय थानो बानानै गोदान जाबाय थादों जानांगौ नङा होमबा बेखौनो एथ'ग्राब नों आंहा मेगन सानाङा सोर एमसि एमएलए मालाय मा जानो गांनाय उखैनाय बिथांनावबो दं नोंनावबो दं आंनावबो दं नंगौ नङा लोगोफोर बारा जाबाय नामा नोंथांमोननि साननाया नोंथांमोननि एथ'ग्राब गुबुनखौ बेफोरबायदि साननाङा एकदम बेफोरबायदि ससियेल मिडियाफ्राव भाइराल खालामबाय थानांलाब्रा बन्द खालामदो स्टप होनो इंलिसाव नङा मा जाबाय लोगोफोर जाबाय दे जिथुनाखि बिथाङा मालाय गोदान जाबाय थानाय बुस्थुखौ जाबाय थाबा हाथाय गयो होननानै जों मिथिखायो बेखायनो जादों खोमा बिथाङा सानदों खोमा मालाय गोदान जाबाय थानो होननानै आरो गोबां नुखायो ससियेल मिडियाआवनो बेफोरबायदिखौलाय बुंलायनो दरखार गैया नङा होमबा बेखौनो एथ'ग्राब भाइराल खालामबाय थाबाय नोंथांमोना भाइराल खालामबाय थानांलाब्रा बन्द खालामदो दे लोगोफोर अब्ला भिडिअखौहाय बेयावनो दोनथ'नोसै जोब्बाय माने माथो होनबावगोन नङा होमबा बयबो नुखाबाय बयबो मिथिखाबाय बेखौ बुंबाय थानांगौ जेबो गैला बेनो खोथाया नङा होमबा गले बे फंसे बाथ्रायानो ओंखारबाय थायो थेंक इउ सो माच फर वाचिं माय भिडिअ लाभ इउ अल बाय बाय हरसे दोननो हायो जों नोंसोरखौ हरसे दोननो हायो जों नोंसोरखौ हिन्जाव लाबोनानै फैयो गावसोरा ओमफ्रायो माबायो लाजियो ओमफ्राय हरदोन हिन्जावखौल' नायगोन दे गोजोन होनाय आरो गोजोननाय लानाय बेनि सोमोन्दै आं बाथ्रा बुंनो लुगैदों गोजोन होनाय लोगो सासे हौवाखौ सासे हिन्जावा गोजोन होनाय लोगो बे हिन्जाव मानसिया जिउ जोबजासे माब्लाबाबो गोजोननाय मोना दसे समनि थाखाय मानसिया गोजोनलायनायखौ लायो हौवा मानसिया माब्लाबाबो बदनाम जाया हिन्जाव मानसियासो बदनाम जायो बेनि बेलायाव मा हौवा मानसिया दानग्रा सिखायाव गोग्लैयो हिन्जाव मानसिया मा लाव गोग्लैयो लाव फिथाइयाव गोग्लैयो लाव फिथाइया सिखाखौ दाना सिखायासो लाव फिथाइखौ दानो थिग बेफोरो गुबुनखौ गोजोन होनो थांनायाव हिन्जाव माहारिया गावनि बेकग्राउन्ड गावनि मा बुङो मान सनमान माखा एकदम फिनिश बरबाद खालामजोबनानै लायो आरो बिनि बेलायाव हिन्जाव माहारिया माबायदियाव गोग्लैयो हिन्जाव माहारिया सिथाय गैयि जिबन जायनि जाउनाव बिमा बिफाखौ हगारनानै गुबुननि न'खराव थांनो गोनां जानानै फैयो थिग बेफोरबायदिनो बेफोरनि जिउखौ साना हवालासिनो गुबुनखौ गोजोन होनो थांनायावनो ओरैबो गैला माने न' बां गैला संसार जानो थाखाय जेबो राहा गैला बेफोरबायदि गोबाङानो आवा फावा जानानै थानांगौ जाना फैयो आरो उनाव बेफोरबायदिनो माने गुबुननियावसो बिहारि थांनो नागिरनाय गुबुननि लाइफआव हाबनो नागिरनाय गुबुनखौ गोसथोनाय मालायनि हुवाजों बरायलाबायना मालायनि हुवाजों हाबा जानो नागिरनाय गुबुन हुवाखौ बोराय हुवायानो जा सेंग्रा हुवायानो जा गुबुन हुवाखौ सेटिसफेक्सन खालामनो नाजानायावनो गावनि फारसे लाइफआनो बरबाद जालाङो बेखायनो हिन्जाव मानसिया गुबुनखौ माब्लाबाबो सेटिसफेक्सन खालामहोनो दानाजा एसे एनै फैसाया दसेनि ओरै सेकेन्डनिल' जोङो मम' चावमिन जागासेयावनो थांनाय बा दसेनि थाखाय गावनि देहाखौ कभार खालामनो गुबुनखौ सेटिसफेक्सन खालामनानै फैसा एसे मोननायखौनो माब्लाबाबो सेटिसफेक्सन होनानै दासान जोंनो मा नांगौ हिन्जाव माहारिनो न' गंसेनि गोनांथि संसारनि गोनांथि जायनि जाउनाव जोङो बिमा बिफानि न'खौ थैजासे माब्लाबाबो मोना जों गेजेर ससेयावनो गुबुननि न'आव जों हाबहैनो गोनां जानानै फैयो गुबुननि न'आव एडजास्ट जाहैनो गोनां जानानै फैयो बेखायनो गुबुनखौ गोजोन होनो नाजानायावनो गावनि आंगो होननाय बेसादानो गैया जाहैजोबो आरो बेखायनो हिन्जाव माहारिनि थाखाय बे मोनसे मेसेज आरो हिन्जाव माहारिया माब्लाबाबो गुबुनखौ गोजोन होनो दानाजा गावनि लाइफखौ हागौमानि गोजोन होनो नाजा गावनि मेहनत खालामनायानो गावनि मा होनो साक्सेसफुल जिबन आरो गुबुनखौ गोजोन होनानै गुबुननिफ्राय एसे एनै फैसा थाखा गोजोननाय लानाया थैजासेनि गोजोननाय नङा आरो बेफोरबायदि देहा सोलेरजों माब्लाबाबो गुबुनखौ गोजोन होनानै गावनि फारसे ओरै एसे आसि गावगासे फैसा थाखानि थाखाय गुबुनखौ गोजोन होना गावनि जिउखौ बरबाद खालामनाङा आरो लोगोफोर आरो उन्दै गथ'फोरनि थाखाय बेफोरो मोनसे मेसेज
माने गावनि लाइफआव माब्लाबाबो नांथाब नाजानि अनगायै गावनि लाइफ दानायनि लामायाव बेफोरबायदि गाज्रि लामायाव हाबनानै गावनि जिउखौ बरबाद खालामना ला उनाव पस्तायहैगोन आरो जेब्ला बैसो जागोन दे थांदो थांनो आरो थांदो दे एबारबा जोङो माबानि हिनजाव लाबोदों भुटान सिङाव बिसोरो